हाय एभ्रिवान, गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दा जों बयबो मिथिखाबाय आसामावहाय मोनद' जौगासारनाय हारिनो एसटि होनो थाखाय आसाम सरकारा खामानि मावगासिनो दङ। दा बेखौनो लानानै आसामाव थाखानाय एक्जिस्टिं एसटि हारिफोरा आसाम सरकारनि मोनद' जौगासारनाय हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै गोख्रोङै सोमावसारबोगासिनो दङ। दा आसाम सरकारा थांनाय माखासे सान सिगां मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे टीम बानायनाय जादोंमोन। बे टीमनिनो गाहाय दैदेनगिरि हिसाबै डक्टर रनज पेगु बिथांखौ थिसननाय जादोंमोन। दा बे ग्रुप अफ मिनिस्टारनि टीमा माखासे सान सिगां मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावहाय रिपर्ट जमा खालामनाय जायो। दा बे ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायबिजिरनो थाखाय सिसिट'आनो दान मोनसेनि सम होनाय जादोंमोन। दा बे दान मोनसे समनि गेजेरावहाय सिसिट'आनि मोनसे कनसालटेटिभ ग्रुपआ आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायबिजिरनानै दायो ग्रुप अफ मिनिस्टारनि गाहाय दैदेनगिरि डक्टर रनज पेगु बिथांनो नायबिजिरनायनि रिपर्टखौ गथायबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङावहाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायबिजिरनो थाखाय सिसिट'आजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ डक्टर रनज पेगु बिथांनो मा रिपर्ट गथायखो आरो बेजों लोगोसेनो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावहाय रिपर्ट बानायनायखौ एक्सेप्ट खालामखो ना रिजेक्ट खालामखो, बेनि सायावहायनो गुवारै फोरमायनानै होनो थाखाय नोंथांमोननि सिगाङावहाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो। नोंथांमोना आंनि चेनेलाव बेबायदिनो गोदान गोदान आपडेटफोरखौ मोननो हागोन। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दा जों बयबो मिथिखागौ आसामनि मोनद' जौगासारनाय आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिफोरनो एसटिनि मोनथायखौ होयोबा जोंहा आसामाव थाखानाय एक्जिस्टिं एसटि हारिफोरा माबायदि खहा जागोन। जुदि थारैनो बैसोरो एसटिखौ मोनमारोब्ला जोंहा मोनफ्रोमबो बिथिङावनो उन जानानै थानो गोनां जागोन। मानोना बैसोर मोनद' जौगासारनाय हारिफोरा मोनफ्रोमबो बिथिङावनो जौगासारखानाय, सोलोंथायानो जा, रांखान्थियानो जा, बा गुबुन गुबुन बाहागोआवनो जा, बैसोरो जोंनि एक्जिस्टिं हारिफोरनिफ्राय बयनिख्रुइ बांसिन जौगासारखानाय। दा बैसोर बायदि हारिफोरा थारैनो एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि एक्जिस्टिं हारि, स्पेसियेलि जोंनि बर' हारिफ्रानो सोलोंथाइनि बिथिङावनो जा, साख्रि बाख्रिनि बिथिङावनो जा, मोनफ्रोमबो बिथिङावनो जायगा मोननाय नङा। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दा जोंनि हारिनिनो माखासे पलिटिकेल दैदेनगिरिफोरा गावबा गावनि पलिटिकेल लाबालाबनि थाखाय बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय मोनबो हेंथा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनाखै। खालि बिसोरो मोनसे बाथ्राखौल' बुंदों, बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया जुदि थाखानाय एक्जिस्टिं हारिफोरनि सायावहाय जेबो गोहोम गोग्लैयाबा बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होननानै बेबायदि बाथ्रा बुंनायखौल' साफ्रोमबो पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय बे मोनसे बाथ्राखौल' जों बयबो खोनानो मोननाय जादों। दा जों जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोरनि बेबायदि बाथ्रा बुंनायनि सायावहाय जों बे बाथ्राखौ बुंनो हायो। दा बिथांमोन बुंनाय बायदि मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला एक्जिस्टिं हारिनि सायावहाय माबायदियैबा गोहोम गोग्लैगोन एबा माबायदियैबा गोहोम गोग्लैया। दा बैसोर बिथां दैदेनगिरिफोरा माबायदि सान्थौखौ लानानै बेबायदि बाथ्राखौ बुंगासिनो दङ, बेयो जोबोरैनो साननो गोनां। दा जों थोंजोङैनो बुंनो हायो, थारैनो मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि थाखानाय एक्जिस्टिं हारिनि सायाव गोहोम गोग्लैगोन ना गोग्लैया। दा बेवहाय जों डाइरेक्टलि बुंनो हायो, बैसोर मोनद' हारिया एसटिखौ मोनमारोब्ला जोंनि एक्जिस्टिं एसटिफोरनि सायावहाय थारैनो गोहोमा गोग्लैखागोन। दा बेखौनो लानानै जोंनि पलिटिकेल दैदेनगिरिफोरा बबे एंगोलजों बे मोनसे बाथ्राखौ बुंगासिनो दङ दि बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायाव जेबो हेंथा गैया होननानै बेबायदि बाथ्रा बुंनाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बेनिखायनो जों साफ्रोमबो एक्जिस्टिं एसटि हारिफोरा बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय जयै गसंथानांगौ। दा बे बाथ्राखौबो मख'नाया जोबोरैनो गोनांदि जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टिजों लोगोसेनो नेशनेल पलिटिकेल पार्टिफोराबो बैसोर मोनद' जौगासारनाय हारिनो एसटि होनायनि सायावहाय बयबो खौसेयै दंजोबो, एबा बैसोर मोनद' हारिनो एसटि होनांगौनि सायावहाय बयबो मदद दंजोबो। बेजों लोगोसेनो बे बाथ्राया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव दि जोंनि रिजनेल पलिटिकेल पार्टि एबा जोंनि ट्राइबेल हारिनिनो पलिटिकेल पार्टि बिटिसिनि पलिटिकेल पार्टि बिपिएफ हान्जायाबो बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय मदद होदों आरो बेजों लोगोसेनो बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि थाखाय सिगांनि समाव एनअसिबो हरबाय। दा बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा जों बयबो मिथिखागौ बैसोर मोनद' हारिया एसटि मोनोब्ला जोंनि एक्जिस्टिं हारिनि थाखाय जोबोरैनो खहा गोनां। दा बे खहा गोनांखौ मिथिखानानैब्लाबो बैसोर मोनद' हारिनो एसटि होनायनि सायावहाय मदद होनाया जोंनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। दा बे मोनद' हारिनो एसटि होनायखौ लानानैनो थांनाय माखासे सान सिगां बिटिसिआव दुंहाव थासारियाबो जानानै थांखांबाय। दा बे दुंहाव
थासारिखौ बुंनो थाङोब्ला थांनाय 29 नभेम्बर खालार खालि 2025 नि 29 नभेम्बर खालार खालि बिटिसि सेक्रेटारियेटआव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय आरो बेजों लोगोसेनो बिपिएफ सरकारनि एनअसि हरनायखौ लानानै बिटिसि सेक्रेटारियेटआव दुंहाव थासारिया जानानै थांबाय। दा बैफोरखौ नोजोर होयोब्ला जों बैसोर मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावहाय बयबो हेंथायै गसंथानांगौ। दा बैसोर मोनद' हारिनो एसटि होनो लानायखौ लानानै आसाम सरकारा थांनाय माखासे सान सिगां ग्रुप अफ मिनिस्टारनि मोनसे टिम बानायनानै होनाय जादोंमोन आरो बैसोर ग्रुप अफ मिनिस्टारनि टिमा मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि सायावहाय मोनसे रिपर्टबो बानायनाय जादोंमोन। दा बे रिपर्टखौनो सिसिट'आनो नायबिजिरनो थाखाय दान मोनसेनि सम होनाय जादोंमोन। दा बे दान मोनसे सम होनाया जोबनानै थांबाय। दायो सिसिट'आजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टारनि रिपर्टखौ नायबिजिरनानै सिसिट'आजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ गावसोरनि नायबिजिरनाय रिपर्टखौ डक्टर रनज पेगु बिथांनो गथायनानै होबाय। दा बेवहाय आसामनि मोन 14 ट्राइबेल हारिनि गासै मोन 22 आफादफोरा ज' जानानै मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनाय रिकमेन्डेसननि हेंथायै सिसिट'आजों दानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपनि जथाय रिपर्टखौ गथायो। बे रिपर्टनि गेजेरजों मोनद' जौगासारनाय हारि आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिनो संबिजिरनि बेरेखायै एसटि होनो नागिरनायखौ थोंजोङै रेजेक्ट खालामनाय जायो आरो भारत सरकारनिसिम दैथायहरनो खावलायो। दा जों बेवहाय मिथिनो मोनबाय आसाम सरकारजों दानानै होजानाय ग्रुप अफ मिनिस्टारनि टिमा जाबायदि रिपर्ट खालामदोंमोन बेखौ सिसिट'आजों दाजानानै होजानाय कनसालटेटिभ ग्रुपआ नायबिजिरनानै बे रिपर्टखौ रेजेक्ट खालामनाय जायो आरो बेजों लोगोसेनो भारत सरकारनो रेजेक्ट खालामनाय रिपर्टखौ दैथायहरनो थाखाय खावलायनाय जायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआवहाय। गोजोन्थों।